फसायबाय आंबो फसायनाया बिदिखौनो लानांसिगोन बायदि मोनदां बिहावजों हाथायाव थांफालाबायनो So what's up everybody, welcome back to the channel. This is time with the video creator. Lwgwpwr नोंथांमोनाथ' thumbnail आरो title होननानै एसेब्ला मिथिखाबाय। ओरैबायदि सान्दुं थिं थिं गोसा आरोना। ओमफ्राय दा जानाव आदैया कक'आ चकलेट फुलि लांफैदों गायनो होननानै सिगाङावनो फैसा होनानै दोनखानाय बियो 300 दाल लांगोन आरो नै गारि लाना फैदो सान्दुंआ ओरैबायदि गोसा सान्दुं गोसाबाबो गायनो ओइ खारदोंना मामि र' नै धनिष्काया गावनि बोरायखौ नागिरलायथारदों हाथायाव थांनायखौनो आबौ दं खोब अबाव दं आबौआलाय इयाव दङ थाखुमादों नै हाथायाव थांनायालाय नोंनो जुमाय लायदों आबौआ स्प्राइट लायदों जुमायखौनो माबाखौनो स्प्राइटखौनो जुमायसो होनो बेना ओरैजा कक'आ सोगासिनो फैलाय इयाव फैलाय मना गांसेयावबो खैदाल जागोन बेबा बुरजायैनो जासागोनदां दसेनो देरखासिगोन बियो अबाव आबौ नागिरहैखो मालाय हाथायाव थांनायखौनो आबौ गैया हाथायाव थांनायालाय हाथायाव मंगलबार हाथायाव थांदों बाजाराव आबौआ नोंनो मेथाइ लांनो थांदों जुमाय लाबोफा आंनो होनलायथारो स्प्राइटखौ ओं जुमायसो होनो दे खोन्थादो दे My name is Tushko Daddy. ए ओमफ्राय Babana, Timogo Daddy. ओइट्स ओमफ्राय एने सोंलाय खोन्थालाय बसुमतारी होनदोंमोन Babana, Timogo Daddy. Mama, na Basi Daddy. नोंनियालाय Huh? नोंनिया Anna. Anna. नोंनि नामा मा Kabusu Daddy. दुष्का बसुमतारीसो दुष्का मा दुष्का नै दायो मनायाव सोगासिनो ओरैबायदि गरम एसे मावबानो गोलोमफ्रुजोबखायो जागोनना जाला बिदि मोनलायलायदों जाला गरमजों जाला माबायदि टाइमाव लांफैफ्लांखो अखा हानायावबाबो गिलिरद्राय जागौमोन लांना आराम जेनेबा अखा हानायाव आराम गायबाय थादों ओमफ्राय दा मोनायाव गाबोन अखा हाबानो जाबाय मोनायाव हाबाबो गायखांनानै दासो एसे जोमै खोबफ्लादों नै नङाबा अयथासार गरमखा आयौ बे गारिखौ सोहैबाय आरोना आहाबो बिदिखौनो गंसे लानांसिगोनलै उफाय गैला धनिष्काखौ लांलाय लाबोलाय खालामनो गरमानो नायजाया सोरथिंबो आयु नै जोंना लिथिखु फिथाइया दानफाय जानो गिनानैसो देग्लाय थायदों मालायना इसे बुरजा गाहायनिफ्रायनो थाखो थायो जोंना इदिल' नै अबावबाफोर बारि खनायावसो जानांगौमोन बारि खनायावबासो बांसिन थायोबालाय नै इफोर मानि ओंखारजोबदोंमोन नै इफोर इदि समाव नाङा मामा नै इफोर मानि नै इदि जानानै थाजोब्बाय बे थाइजोबनाय मोनबा आरे हामा मोनबा जानांगौ माजों थिखोखांबाय मोजाङानोथ' आइदियाया बेफार मावनो जाफ्रामनाय ना जेराव सालु जानांगौ मानसिया दानि जुगाव सालु जायाबानो गैला खिखौनो रानथाबखोनासो लानाय जायो गैया दानि जुगाव ओंखामखौनो मोनजाया सैथान नङाबानो सालु नङाबानो गारियानो बे हिसाबनिखाबा मालाय फसायबाय आंबो फसायनाया बिदिखौनो लानांसिगोन बायदि मोनदां बिहावजों हाथायाव थांफालाबायनो
इखिसोथ' आरो नैबे फार्स्टआव गासिबो मोजां गोजा लामाया ओमफ्राय जेब्लानाखि मोनहैहां मोनहैहां जायो एसे सिखाव लामा गोजा थांसैनो ओरै ए थांगौमोन नामा नों थांनो मनायाव हाबफा दे थांबाय दायो गोजौ जाबायना भर्ति जाबाय दे लागायलांबाय 250 दाल थांखाबाय गारि गंसेयाव खाथ्रासो ना गोलोमजोब्बाय लोगोफोर चक्लेट फुलि जाबनानै ओमफ्राय बेनिया मोनसेनिया जोबफ्रामजोब्बाय आरोना ओमफ्राय बै मोनसेयाव दंबावो बारिनिफ्राय रिसिभ खालामजोब्बाय नालाय गोदान मोनसे नार्सारियाव हाग्राखौ फुवाखै ओमफ्राय हाग्रा जाजोब्बाय नैबे बिरिबा होनना बुङो माबा बियो बिरिबाना सीताफलमोनथाय सीताफलसो मोनदां बियो ओमफ्राय ड्रागन दं ड्रागनखौ न'आव गायनो थाखाय जावैदों आरो बेखौबो फाना गायजोबगोनसो सोरबाफोर गायनो गोसोबा फांसे फांनै फानहरनो हागौ आरो बारा गैखायाना 20 दालसोल'सो दं गायजोबनांगौ बिराद दामि बियो सीताफला ओमफ्राय नै भेनिलायाथ' हाग्रा जाजोबनानै दङ माने सायहा नांगौ नालाय बेनो ओंखायनो आं हाग्राखौ फुवाखै आरो 1 मिटारनि बारा जाबाय भेनिलाया ओमफ्राय बैथे खावसे लांजोब्बाय ओमफ्राय खावसेल'सै 300 दालसो जाबावगोनदां बारा गैला बेबो ओमफ्राय चक्लेटआथ' बेखिनियानोसै नै एसे दंबावो बेहाय ओमफ्राय नैबेनि गिदिर गिदिरा साफा गैला आरोना फांसेबो ओमफ्राय नैबेथिया बेहाय लाबोजोब्बाय आरोना नैबेहाय गोदान बानायबावबाय नालाय नार्सारिखौ एसे बरिया दङ नै थिंनाबो बरिया जाजोब्बाय आरोना मथा मथि 5-6 हाजारसो दङ बेहाय फुलिया नैयाव लांदाङाव दोनफैजोब्बाय आरोना बै बारियाव जावैजोबदोंमोन माखासे थैजोब्बाय 15,000सो जावैदोंमोन आं फुलिखौ 15,000आव दा 4,000ल'सै आरोना बारा गैला उफाय गैया बहुद लस जादों र' आंनि फुलिखौ नायनोबा नोंथांमोना माने आं गायनायखै आरोना ओमफ्राय नै सिगुन दंफाङाव आं मादि गायदों माबाखौ भेनिलाया नै बेबायदि गायजायो आरोना गुसुं गुसुंसोमोन बियो नैजों समानल'सोमोन बोसोरसे जायियावनो दसेनो देरबायानो नै 500 फांसेयाव ओमफ्राय ड्रागनाबो जोंना बिबार बारहांबाय नै ड्रागना बरियानो आया बारनानै माथो माबालायबावबायसो थख्रबफिनलायलायबाय नै ड्रागना बारजोब्बाय नै मोनजाथारसिगोन नैथिंबो बारजोब्बाय नै बरियानो ओमफ्राय नै भेनिलाया बेहाय बरिया मानजोब्बाय आरोना मानखोजोब्बाय थायथारसिगोन बारा गोबाव गैला नै बिदि दंफाङाव गायजायो आरोना भेनिलाया मोजांथारना जोंना होननाया कालार फुनबावनांगौ दं नैबेहाय जोंना बाथौआ बेयाव कालार फुनबावनांगौ दङ कमप्लिट जाफ्रामबाय 90% कमप्लिट जाबाय 10% दंबावो खामानि टाइल्सनि खामानिया जोबजोब्बाय कालार होनांगौ दं नैबेहाय गेटनि ग्रिल बहायनांगौ दं आरो बै गुदुंथार नै बैथिं सिजौ गायगोन नालाय नैबे सिजौखौ नैबे गायगोन आरो फैदो फै गरमथार फैदो सुफ्लुंफिनगोन नैबेहाय सिदायाव ग्रेनाइट होदों नैबे आन्थायावनो 1 2 3 4 4जोंनो 6,000 बेसेबांबा थांदों फाग्लासो गुवार लाबोनाय नुनाया नोंथांमोना बिराद दाम ग्रेनाइटआ नै लोगोफोर आंनिफ्राय जौसिन जाबाय नै डाइरेक्ट माने नै बिदि गावस्राखायो आरो ना दालाया ओमफ्राय ओरै समान जाबाय मा मोनहाबावलासो 11 मास जाबाय आरोना बोसोरसे जाजोबाखै बोसोरसे जाथारसिगोन 1.5 बोसोरसोआवनो बिबार बारहैगोन बायदि मोनदों आरोना बिबार बारथ'वाखै दायो 1.5 बोसोर जाबाथाय बारसिगोन बियो बिलाइआबो ओरैबायदि गोलाव नायलाय नै गोगोमखा नै जि गोलावखा नै गांसेयानो दालाय गावस्राजोब्बाय बेयावबो नै देरजोब्बाय ओरै बारियाव गायजोब्बाय आरोना बिदि गायजोब्बाय नैबो ओमफ्राय दाबसे बारिनिखौ उनाव देखायनोसै नोंथांमोननो गायबावगोन ओइलाय दुनिसखांनिखौ गोजौसिन जाबायना आया गोजौसिन जाबायथ' नोंनिफ्रायसो दुइसिनमोन बियो
हामफेनिथ' बहुद गोजौसिन जाबाय थांलाय बेयाव नैबे समानसिन जाबाय नै बियो ओमफ्राय नैफोरथ' गोजौसिन जाजोब्बाय नै बेफोरो नैफोरथ' बिराद गोजौ गोजौ जाबाय नै बेफोर बिराद गोजौ जाबाय बारा गोबाव नांला थायनो मोनजाथारसिगोन आं जि थाइजौ खाजि जानो लुगैबाय जि थाइजौफोरखौनो जाबाय थायो नामा ओमफ्राय नैबे गोजा जाद आरोना बिफाङा नै गोजाया गोजा जाखायो बिलाइआ नै बिराद एम्फौ जायो एम्फौ जाबाबो जेबो नङा बिलाइआ मुलि सारना होबाय थानांगौ आं बेहाय मुलि सारबाय थादों एम्फौ जानायनि ओमफ्राय देनांबाथाय माने बारा मुलि सारनांला आरो बिलाइ गोरलैखौ बिराद एम्फौ जायो नै गोगोम गोजौ जाबाय नोंथांमोना नायबानो जाबाय नै आंथ' आंनि हाइटआ मथा मथि 6 फुट जानो 2 इन्सि खम दं आङो होमबा नायदो 6 फुटनि बारा जाबाय 7.5 फुट 8 फुट जाहैबाय नै दालाय खाजोब्बाय आरोना गोजौआव ब्रान्स जाजोब्बाय थ' जायनो नोंथांमोना गायनो गोसो कन्टेक्ट खालामबानो जाबाय नैबे स्क्रिनाव होनायाव आंनाव नोंथांमोना फुलिखौ मोनगोन मोजां जेनुइन फुलि आङो कर्नाटकआवसो थांनानै लायदोंमोन नालाय फार्स्टआव फ्लाइटजों आङो 25 केजि लाबोग्रोदों बेनिफ्राय ट्रेनजों बुकिं खालामनानै लाबोनानै जावैदोंमोन नैबेहाय फाक्का दंजोबोमोन चक्लेट फुलिया ओमफ्राय दा बिनिनो रज'नायखौ बै मोनसेयाव शिफ्ट खालामहैजोब्बाय दहाय नोंथांमोना फुलि नुदोंना 15,000सो जागौमोन आरोना टटेल साफा लस जाजोब्बाय ओमफ्राय दा जिबासिदों एसे दंबावो आरो बारा गैला 4,000सो दंबावो जाय नांगौ थाब थाब लांफैबानो जाबाय नोंथांमोना थ' दिनैनि आपडेटआ बेनोसै नोंथांमोना आंनि कक'आ चक्लेट बिफांखौ नुखाबायानो बेसेबां गोजौ जाखो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय